थांनोसैयाव थांसै आब' मिराखौ लोगो मोनदों जि नायो आं आब' नोंनि शर्ट भिडिअ थेंक इउ गासिबो बे मा नाममोनलाय नानिना आंनिया सुदेमा आब' सुदेमा ब्रह्म मा मोनलाय नोंना आर एस फेमिलि नै बे आब'खौबो लोगो मोनबावबाय जोंहा लागा इउटुबार बे आब' मिरा वाव बिराद हिटखा नायबाय थाथावथावखा नंगौ नामा नंगौ बे बिनानावनिखौबो एसे नायना हो सापर्ट खालामना होदो आरो सुदेमा लिरोमोनलाय नोंना सुदेमा ब्रह्म लिरो सुदेमा ब्रह्म औ सुदेमा ब्रह्म आर एस फेमिलि ब्लग नायोना जि मोजां मोनबाय लोगो मोननानै थांफिनसैसो जोङो हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय लोगोफोर दा रेडि जादों जोङो मिटिङाव थांनो आरोना जा मदि जिखौ नायहैनो आरोना ओमफ्राय दा सोर सोर रेडि जादों होननानै बुङोब्ला फिसालाया थांनाय नङा फिसाजोजों आंजोंल' रेडि जादों आरोना ओमफ्राय खाथिनि सासे आब'जों थांगोन आरोना दसे थांनानै फैनोसै जिहेतु खाथियावनो नालाय मिटिङाबो ओमफ्राय दा नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय बोथोरा दानो मोजां दानो गाज्रि लोगोफोर नै थांनाय मोनायावसो अखा हादों आरोना क'क्राझार टाउनावहाय नङाबाथ' बिराद माने द्राय धुला जाजोब्बायमोन ओमफ्राय दा बिराद मोजां मोनदों साफा मोनदों आरोना मोनायाव अखा हादों जिहेतु ओमफ्राय दा नै दिनै दा सानाव माने गैया आरोना अखाया ओमफ्राय सान्दुंबो दुङो दुंस्राथाराबो ओमफ्राय दा माने अखा हाहां जादोंनो खोमसिनो ओमफ्राय आंना नै फुलफोरा एसे थाजिम जाबाय एसे द्राय जागासिनो दंमोन नालाय अखा गैयिनि थाखायनो ओमफ्राय दा एसे थाजिम जादों आरोना आंना फुलफोरा आरो बोथोरजों लोगोसे नङाबा सानफ्रामबो माने दै लुबाय थानांगौ जायो आरोना ओमफ्राय गैलाहाय ओरै गेलेगासिनो फिसाला ओमफ्राय मामि फिसाया नै रेडि आरोना बिमाजों थांफागोन बेहा एगजाम जोब्बाय बेहा सासेना जोबाखै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ओमफ्राय लोगोफोराना दाउस्रि आथिङा जाहांबायानो नै दाउस्रि आथिं फुला जाहांबायानो नै आंना मा जाबावनांगौ जाखो मिटिङाव थांनो ओंखारनायालाय ओमफ्राय नै दाखालि गायनाया आरोना एसे सोलायबोबाय औ जाबाय अखासो हानोसै जोंहा मिटिङाव ओंखारनाया आयै आंना फिसाजो बायदि देलायखोथाय गोसो बायदि देलायबाय अखा हाहां जाथारबाय थाबायना थांसै जोंखौबो लाखि लाखि बिसार जायगा दंबावबा रंजालि नाहरलाय बा जि मोजां नुखादोंहाय हाय होनहरदो हाय बेफोरसो मेम'रि थायो दा बिराद मानसि जादों दोबै वाव जि मोजां नुखाबाय नै फाइनालि लोगोफोर जोङो मिटिङाव सफैबाय मिटिङा जादों जोंहा ग्रिन फिल्डआवनो फाग्ला बाबा मन्दिर खाथियाव ओमफ्राय नायदो नै नोंथांमोना दैनि बन्द'बस्था एकदम रेडिखा आरोना लोगोफोर माने गांबानो लोंनो हानाय बायदि खिन्थु बोथोरा बिराद मोजां जाबाय सान्दुं दुङासै माने अखाबो हायासै होननानै बुंजायो दोमैनायैनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोना नुदोंना लोब बिराद मोजां रंगिना संगिना
माने ड्रेस गाननानै लोब लोब फैगासिनो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय जोंना लोगोफोरा माने आं जायफोरजों थांफादों बिसोरो मालाय नै माने फट' लागासिनो आरोना जायफोरै बिराद मोजां नुदों बोथोरखौ माने बोरैबा विन्टार भेकेसन बायदि नुदों आरोना लोगोफोर ओमफ्राय गरम जानांगौब्ला हले बिराद गरम मोनगौमोन खस्थ' मोनगौमोन खिन्थु दा बोरैबा गोजां बोथोर बायदि बिराद मोजां जादों आरोना बोथोरा नायदो नै नोंथांमोना अखाबो हाया सान्दुंबो दुङा ओरैबायदि दुङा सुवा मन्दल जादों आरोना लोगोफोर बेंगलरफोर बायदि ओमफ्राय जों दा नै हाबबाय सियारा नै बेवहाय बहुद खालि दङमोन बे जों जिरायनाय साइडआव आरोना लोगोफोर थ' जोङो बेयावनो चुज खालामना दसे जिरायबाय ओमफ्राय लोगोफोर माने खबर मोननायलाय बिथां नरेन्द्र मदि सार बिथांखौ माने फैनाय जानाय नंला होननाय खोनानानै माने जोङो 1.5 घन्टासो जिरायनानैहाय न' फारसे गिदिंबोफिनबाय मानो होनब्ला बिथांखौसो लोगो हमनो बा बिथांखौसो नायनो थांदोंमोन नङा होनब्ला थ' बेखायनो जोङो फैफिनबाय आरो बिथांनि फैनायखौ केनसेल जाबाय खोनानानै ओमफ्राय बहुत मानसिफ्रानो माने हुलुस थुलुस जालाबायनानै थांलाबायनायखौ जों नुनो मोन्दों बेखायनो जोंबो न' फारसे माने गिदिंबोफिननाय जादों आरोना थ' नोंथांमोना नायदो नै बिराद मोजां नुदों बोथोरजों गाननाय जोमनाय बर'नि ड्रेस दख'नाजों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै बिसोरो जोंजों थांफानाय आरोना माने जोंजों थांफानाय माने जों बिसोरजों थांफादोंमोन आरोना लोगोसे थ' बिथांमोनखौबो भिडिअ लाबाय आरोना ओमफ्राय बिराद मोजां नुदों सिनारिफोरखौ दा बुंसै आरोना भिउसखौथ' क'क्राझार होनदों जायखौ बिराद मोजां जेरैथिंबो नै थांनोसैयाव थांसै आं आब' मिराखौ लोगो मोनदों जि नायो आं आब' नोंनि शर्ट भिडिअ थेंक इउ भिडिअ गासिबो बे मा नाममोनलाय नानिना आंनिया सुदेमा आब' सुदेमा ब्रह्म मा मोनलाय नोंना आर.एस. फेमिलि नै बे आब'खौबो लोगो मोनबावबाय जोंहा लागा इउटुबार बे आब' मिरा वाव बिराद हिटखा नायबाय थाथावथावखा नंगौ नामा नंगौ बे बिनानावनिखौबो एसे नायना हो सापर्ट खालामना होदो आरो सुदेमा लिरोमलाय नोंना सुदेमा ब्रह्म लिरो हा सुदेमा ब्रह्म औ सुदेमा ब्रह्म आर.एस. फेमिलि ब्लग आर.एस. फेमिलि ब्लग नायोना बि मोजां मोनबाय लोगो मोननानै थांफिनसैसो जोङो मोखां नुबा मोजां ओमफ्राय फिसाजो नै आंना फिसाजो औ नुयो दे थांसै जोंबो ओमफ्राय प्रग्रामा गैला माथो फैलानो जेबो गैला ओमफ्राय केनसेल जाबाय मानसिसो नायनो फैखादों लाबाय थाथ'दो आब' थाथ'दो आब' दे दे दे